साफ्रोमबो मिडिया पार्सननिसिम आंनि गोजोननायखौ जासिग्रोबाय। दा बे समाव आङो दिनै बे समाव आसाम अरुणाचल बर्डारनि बे राजगर हलंगि मेन सेन्टारावनो सिमां हटेल मुंनि गंसे रेस्टुरेन्ट प्लास लज थानो हानाय सुबिदा, खम बेसेनाव थानो हानाय सुबिदा होनो हानायनि थाखाय आं गावखौनो सासे बर' फिसा हिसाबै गोग्गानाय मोनो। मानो होनबा जोंनि बे खन्द'आव गुबुन हारिनि मोनसे मोननै लजफोर दङबाबो बर'नि होननानै गैया। गोजाननिफ्राय फैनाय गोबां बर'फ्रा आन्दायफैनो गोनां जानायखौ आं अनुभब खालामबाय थादोंमोन। दिनैनि बे समाव जोंनियाव जोंनि एरियायाव गोदानै बिटिआर हाबबाय। बिथां हजों सोनाब साइडनि मानसिफ्रा फैयोबा थाफैनो थाखाय आलासि जानायनि अनगायै जेबो राहा गैया। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै आं सानदों जोंनि मानसिफ्रा एसे बेफोरखौ गोसो होनायाव मोजां साननानै आंनि नाजानायाव दिनै बे सिमां हटेल मुंनि मोनसे लज प्लास रेस्टुरेन्टआ दिनै खुलि जाबाय। आरो बेयाव नोंथांमोना फैनो हागोन। गोबां खम बेसेनावनो जों लाखिदों। 12,000निफ्राय लानानै 12,000निफ्राय लानानै 18,000आवनो जों थानो हागोन हरसे। लोगोसे जानाय लोंनाया बिथांनि गावनि लुबैनाय बायदि जागोन आरो बेबायदियै चार्जेबल जागोन। लोगोसे पार्किंनि बेबस्था दङ। आसा खालामो नोंथांमोना बेखौ बर' फिसा हिसाबै आजावनानै लागोन होननानै आं सानो। दासिमथ' जोंनाव 10टा रुम दङ। बेनिफ्राय आरो से दाननि गेजेरावनो आरो मोनब्रै एसे लाक्जारि गिदिर रुम ओंखारबावगोन। दा आङो बे 10टा रुमखौ दा दिनैनि बे समाव अपेनिं खालामनाय जाबाय। नोंथांनि लकेसनखौ मोजाङै खिथाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। एक्जेक्टलि नैबे मोनसे खोथायाव गोनो गोथो जाबाय थायो। बे बर्डार एरिया आसाम साइडखौ राजगर होननानै बुङो, जास्ट अरुणाचल साइडखौ हलंगि होननानै बुङो। खिन्थु जायगाया बे मोनसेयानो आरो बे लकेसना एक्जेक्टलि जोंनाव आसाम अरुणाचल बर्डार सेक माने जिथु लामा राजगर लामाजों नांजाबनानै थानाय अरुणाचल हलंगि सेक गेटसिम सहैनो गोनां गैया। एकदम मोखाङावनो माने नांजाबनाय। ओरै आगानसे बारबानो अरुणाचल, आगानसे बारबानो आसाम बे सिमायावनो दङ। बेबायदिथ' बुंनो थाङोबा गोबां बाथ्रा ओंखारो। जेनेबा आं बेखौ साना मानसिया जुदि थांना थानोबा जिखुनु बिथिङाव खस्थ' खामानि मावनो गोनां जागोन। आंनि बुब्लियावथ' बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ। दिनै आंहा गंसे बे हलंगियावनो राजगरावनो माल्टिपार्पास इलेक्ट्रनिक्स मसाहारि इलेक्ट्रनिक्स होननानै आंहा गंसे दङ बा इलेक्ट्रनिक दखान दङ। बेवहाय गोबां रोखोमनि माने इलेक्ट्रनिक्सनि मोनफ्रोमबो बुस्थुखौ मोनगोन, कारेन्टनि मोनफ्रोम बुस्थु मोनगोन, दैनि मोनफ्रोम बुस्थु मोनगोन। थिग बेबायदिनो दा आङो नैबे आंनि बे नैथि नाजानायाव आंनि बे लज आरो रेस्टुरेन्टखौ आङो दा खुलिफुंनो हाबाय। ये बहुत ही अच्छा लगा क्योंकि इंसान का जो उन्नति वो जो बहुत जरूरी है, उन्नति होना जरूरी है। उन्नति का इट्स अ साइन ऑफ डेवलपमेंट एंड प्रॉस्पेरिटी। ये जो आगे बढ़ते जाएंगे बिजनेस भी आपको बढ़ोतरी होगा और माइंड भी डेवलप होगा, स्पिरिचुअली, फिजिकली, मेंटली एवरीथिंग डेवलप होगा। तो होने से ये साइन ऑफ डेवलपमेंट है। तो मैं बधाई देता हूँ प्रकाश जी को, मालिक, जो आज मुझे यहाँ शामिल होने का मौका दिया है। ये हम सभी के लिए अच्छी बात है। ऐसे भी बॉर्डर एरिया है, मिलके बिजनेस भी आगे बढ़े। क्या बोलेगा हाँ जी, जब यहाँ जो कस्टमर जो आता है तो उनके लिए यही है कि जो आपका जो कभी गाड़ी जो नहीं मिला या कभी असम में स्ट्राइक हो गया या अरुणाचल में स्ट्राइक हो गया, तो उसके लिए सबसे एक सुविधा वाला चीज़ ये है। अगर असम में बंद हो गया तो आप यहाँ तैर सकता है, सारे सुविधा मिलेंगे और साथ ही साथ यहाँ का पब्लिक भी अच्छा है और बिजनेस कम्युनिटी भी मेरे साथ तो बहुत इंटरेक्शन हुआ है, बहुत बातें हुआ, मिल के रहता है, बहुत अच्छा है। और यहाँ में काफ़ी प्रिविलेज है, उसके लिए सुविधा है। आप आ सकता है, रह सकता है, कोई दिक्कत नहीं।